मोनसे समाव बर'फ्रा पलिटिक्स पार्टीखौ माने मानो जन्म होदोंमोन जोंनो बेनि पावार नांगौ ओंखायनो जोनोम होदोंमोन किन्तु दिनै बे पावारानो गैया जोंनाव बे पावारा सोरखौबा एसटि होगोननि नामाव सोरखौबा माबानि नामावसो दिनै इउज खालामगासिनो मानो जों बर'आ खौसे जानानै सासे जुदि लिडार सायख'योना सोर बिलाय जोंनि बर'खौ हिलायफिननानै जोंना दा पावारा राननानै दं ओंखायनो लिडारफोरा दिनै होननो हायाखै जे एसटि होनायाव आंहा राजि गैया होननानै दिनै नैबे टाइमाव होननो हायाखै मेन रिजना बेनो एसटि खौ हो किन्तु लस जानाङा एसटि थाखानायफोरानो मा जाखो बेलाय मानो लस जाया जालाबायनांगौ फाग्ला फाग्ला बाथ्राफोरखौ होनगोन अन्नानै नोंनि इउट्युब चेनेलाव एसटि होनायनि भिडिअ लाबो आगै गासैबो मिन्थिजोबनाय बायदि आगै सना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम बे भिडिअखौ स्क्रिनशट खालाम दा हमनानै ला आंनि चेनेलाव आङो होनो हायो किन्तु वाइल्ड जालांजोबगोन मिन्थिबायना एकदम डिभाइड एन्ड रुल इदि टाइप जालांजोबगोन ओंखायनो आङो होनो हायो किन्तु आंनि कन्टेन्टनि एसे आलादा जोङो कन्टेन्ट क्रिएटर जाय सिजिखौ जोङो वाइल्डफोरखौ जोङो भायलेसन खालामनो नाङा आङो ओंखारगोन प्रटेस्टआव ओंखारनो गासैनिबो सिगाङाव जोङो मोनहैनायनि होननो थाखायनो आङो नैहाय फैदों I think आङो कन्टेन्ट क्रिएटरबाबो गोबां मानसिफ्रानो आंखौ अनो गोबां मानसिफ्रानो आंनि बुंनायखौ खोनासंनो लुबैदों बे बिथाङा मा होनो मा होना बिथांनि माबाखौबो एसे खोनासंनो लुबैदों होननानै मानसिफ्रा खायसे खायसे कमेन्ट्स खालामदों I appreciate आं बुजिदों आंखौ अनो आंखौ मानसिफ्रा लुबैयो आंनि बुंनायखौ मानसिफ्रा खोनासंनो लुबैदों आं बेखौ बुजि मोनदों किन्तु सानैसो वाइल्ड गाज्रि एकदम वर्ड्स जेबो गैया जों इदि गाज्रि लेंगुवेज बाहायनानैनो गाज्रि सोदोब बाहायनानैनो जों जेनेबा जों गाव खौसे जाना थानो हागोन जानो अनलायनाय गैया एकदमलि टटेलि अनलायनायखौ जों फार्स्ट लाबोनो नांगोन अनलायनाय जेब्लासिम गैया जोंनि हारिया खौसे जानो हानाय नङा जोङो आङो नोंखौ सनमान होनांगोन बेखौ सनमान होनांगौ सनमाना जोंनाव एकदमलि खम जों गावजों गाव अनलायलायनो रोङा अखायानो हाखांबाय दासो नुजाबाय नों आङो बेखौनो होनगोन नंदोंमोन ओंखायनो आङो प्रटेस्टआव सिदा डाइरेक्ट फैदोंमोन प्रटेस्ट खालामनो होननानै एहाय स्टुडेन्टसफोरा प्रटेस्ट खालामगासिनो होननानै आङो डाइरेक्ट फैदों गोबां मानसिनि इदि अखा हाखांबाय साता हमगोन इदि आङो इदिबो नंदों होनगोन होननानै किन्तु अखाया गायाखै बेयो जास्ट फर थाइफ्रिनाय अखासोमोन अखा हानायनि सिगां एसे एसे थाइफ्रिग्रोयोना बे अखायासोमोन जोङो अखा गाखांबाय होनना जिरायना थाब्ला जानाय नङा दिनै दाबो जोङो जांख्रिनांगोन आरो जेब्लासिम बेयो दलर जानानै थाया जोङो बेनि एगेन्स्टआव वर्ड्स लाखिनांगोन जोंनि सोदोबथिखौ जोङो बुहुम फारसे गोसार होनांगोन मेन्टेलिटी थाबाय थायोब्ला बर'फ्रा इउनिटी फैया राइट बाथ्रा बुंदों जौगा रामसियारि नोंथाङा राइट बाथ्रा बुंदों इउपिपिएल बिपिप मेन्टेलिटी थाबाय थायोब्ला बर'नाव इउनिटी फैया बेयो एकदम टटेलि राइट बर'नाव एकदम इउनिटी फैनाय नङा आरोना बे जुदि मेन्टेलिटीयावनो थाबाय थायो बर'आ मालाबाबो इउनिटी जानो हानाय नङा आरो इउनिटी जायाब्ला जोङो थेर बेथेर लोरबां जालांगोन बे लोरबांनि खाबुखौ लानानैनो बेफोरबायदिखौ पलिटिकेलि इस्यु खालामना दिनै नैफोरो टटेलि पलिटिक गावनि लाबालाबनि थाखाय बेफोरखौ खालामगासिनो बेफोर दा जा जि जादोंना गावनि लाबालाबनि थाखाय बेफोरखौ एकदम खालामगासिनो आं मिन्थिगौ बे भिडिअखौ बे लाइफआ गोसारनायनि उनावबो आं मिन्थिगौ जे आंनाव प्रेसार फैगोन उमुक उमुक नोङो मानो इदि होनांगौ नोङो मानो इफोर बाथ्राखौ होननांगौ इदि प्रेसार फैगोन बर'आनो बर'नि सुथुर आगै बर'आनो बर'नि सुथुर बायदिनो जानानै दं दा नैबे समाव जोङो एकदम अनलायनानै थानो रोङा बर'आनो बर'नि एकदम जोंना माने एसे गोजौ गाखोना थांबाथाय गावनो बोख्लायफिनोसै एकदम दा जोंदोनो जमा जों हाजिरा मावना जादों ना नों